gila. Menbai, gila. Persen. Gila, sumpah. Gila kan menbai. Hey everyone, welcome back to my another vlog. So, जोङो दिनै इउनिभारसिटियाव थांनो नागिरदों. ओमफ्राय माने दिनैहाय इउनिभारसिटियाव फ्रि बैसागु नालाय, स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि भिडिअफोरखौ. हिनजावफोरनि नैबे लोगो. बार्थडे गर्लजों. हौवाफोरानो खनसेयावनो मोनखादोंना जों थांफिननो ओंखारबाय. गाइस जोङो दा लोगोनि बार्थडेआव थांगासिनो. नै थियागुरियावसो खालामगोन नालाय लोगोआ बार्थडेखौ, स' नै दायो थांगासिनो. बिशालाव एसे नायग्रोनोसै मा मोनो. लोगोनि थाखाय बार्थडे गिफ्ट लांबाय. मार्केटाव नै गस्लाफोर. जोङो लोगोनि थाखाय गिफ्ट नायफैदों आरोना, मा लांनो बेनो. To you, happy birthday to you, happy birthday to you. Ayo terus awal berarti. Kamu siapa yang kira-kira? Betul. Kamu siapa yang kira-kira?